खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान आपडेट चेनेलाव दिनै आं नोंथांमोननो इम्पर्टेन्ट भिडिअ लाबोदों थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हादों जानांगौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो ट्रेन सायाव लोमजायोब्ला जों ट्रेन सायाव फाग्ला बायदि हरखाब लोमजायोब्ला फाग्ला बायदि जोङो ट्रेननिफ्राय खारनो नागिरलायबायनाय बेफोरबायदि जायोब्ला जोंहा मा राहा दं बेखौ आं दिनै नोंथांमोननो शेयार खालामगोन गोबां मानसियानो ट्रेन सायाव लोमजाबाय जानो हागौ आरो गोबां मानसियानो ट्रेननिफ्राय बारजोबनानै खारबाय जानो हागौ आरो गोबां मानसियानो ट्रेनाव गोमाबायबो जानो हागौ बेनि थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायजोबबानो जाबाय नोंथांमोना आं फारसेनिफ्राय मोजाङै क्लियारै खोन्थागोन आरो जायफ्रा गोदान नैबे चेनेलाव गोदान आपडेट चेनेलाव नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेफोरबायदिनो गोनां भिडिअफोरखौ नोंथांमोना मोनबाय थानो हागोन नैबे चेनेलनि गेजेरजों अब्ला भिडिअखौ जागायनोसै भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय स्किप खालामलांना नङाब्ला नोंसोरो बुजिनाय नङा भिडिअखौ जोंहा अब्ला ट्रेन सायाव लोमजायोब्ला फाग्ला बायदि जायोब्ला ट्रेननिफ्राय खारलायबायनो बेफोरबायदि जायोब्ला खर'फ्रा गाज्रि जायोब्ला जोङो ट्रेन सायाव जोंहा डाक्टार मेडिकेल जेबो फाहामथाय मोना बेनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आं नोंथांमोननो भिडिअखौ फारसेनिफ्राय मोजाङै खोन्थालांगोन भिडिअनि गेजेरजों गोबां मानसियानो नायनो रोंगौ गोबां मानसियानो नायनो रोङा जोंहा बे ट्रेन टिकेटाव मा थायो बेफोरखौ मोजाङै नायनो रोङा बेनि थाखायनो नोंथांमोना जेंनायावबो गोलैनो गोनां जादों जानांगौ सोरबा आरो जेंनायावबो गोलैनो हागौ बेनि थाखाय नोंसोरो गावबा गावनि देहाखौ मोजाङै जोथोन लानो थाखाय नैबे भिडिअनि गेजेरजों नोंसोरो नोंसोरनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हागोन अब्ला आङो फारसेनिफ्राय मोजाङै खोन्थालांसै नोंसोरो फारसेनिफ्राय मोजाङै खोनासंबानो जाबाय अब्ला आङो ट्रेन टिकेट दानग्रा IRCTCआव हाबहैगोन बेखौ आं अपेन खालामगोन बेनिफ्राय आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय फारि खोन्थालांगोन भिडिअखौ फुल नायबानो जाबाय लास्टआव आं फंनैसो बाथ्रा बुंगोन नोंसोर भिडिअखौ स्किप खालामनाङा लास्टनि आंनि बे फंनैसो इम्पर्टेन्ट गोनां खोथाखौ नोंसोर खोनासंबानो जाबाय बेयाव नायबानो जाबाय लगइन आं लगइनाव थुनोसै बेयाव आंनि पासपर्ट दोननाय बेखौ होनांगौ बिनिफ्राय बेयाव नैबे केपचाखौ बेयाव होनांगौ अब्ला आङो थाब खुलिनोसै नोंसोरो नायलांबाय थाबानो जाबाय बेयाव आङो ट्रेन टिकेट दानो जायफ्रा ट्रेन टिकेट दाननो गोसो गावबागावनि मबाइलजों आं सिगांनो भिडिअ अलरेडि खालामना दोनखादों नोंसोरो बे भिडिअखौ नायनानै नोंसोरो सोलोंनानै दाननो हागोन फारसेनिफ्राय मोजाङै नायबानो जाबाय फारसेनिफ्राय आं नोंसोरनो मोजाङै खोन्थालांगोन जोङो ट्रेन सायाव लोमजाब्ला जोंनो मा खालामनांगौ बेयाव गासैबो दंजोबो बेयावनो गासैखौबो मोनजोबो अब्ला आं नोंसोरनो खोन्थासै नोंसोरो मोजाङै नायलांबानो जाबाय बेयाव नायबानो जाबाय जायफ्रा ट्रेन टिकेट दानग्रा बिथांमोना एसेब्लाबो मिन्थिखागौ जानांगौ अब्लाबो जोङो ट्रेन गाखोग्रा मानसिफ्रा गोबाङानो मिन्थिया बिनि थाखाय आं नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामनाय जाबाय बेयाव नुदों कन्टेक्ट आस बेयाव खनसे थुनानै होबाय आङो बेयाव नायबानो जाबाय बेयाव दङ फर मेडिकेल इमारजेन्सि फार्स्ट एड कन्टेक्ट टिकेट चेकिं स्टाफ गार्ड अर डायल 139 बेयाव नाय नोंथांमोना फारसेनिफ्राय नुखादों बेयाव नोङो ट्रेनाव नोङो लोमजायो साजायोब्ला इमारजेन्सि जायोब्ला नोंथांमोना नैबेयाव कल खालामबानो जाबाय 139 सिगांनि इउटुबारफोरा बुंदोंमोन 138 दा सोलिला दानिया 139 कल खालामनांगौ अब्लानो बिसोरखौ कल खालामनानै बुंहरबानो बिसोरो नोंसोरजों रायज्लायगोन मोजां रायज्लायगोन नोंसोरबो मोजां रायज्लायबानो जाबाय बिसोरो सोंगोन नोंनि पेनार नाम्बार नोंनि ट्रेन नाम्बारखौ सोंगोन आरो नों बेसे सिटआव जिरायदों बेखौ फारसेनिफ्राय सोंजोबगोन अब्लानो नोंसोरो मोजाङै फारसेनिफ्राय मोजाङै खोन्थाहरबानो जाबाय आरो सोरबाफोर बेफोरबायदि जाथाय जादोंबा नोंसोरनाव मबाइल गैयाबा सोरनिजोंबा मबाइलजों कल खालामनानै बे नाम्बाराव कल खालामनानै नोंसोरो गावबागावनो लेंहरनो हागोन बिसोरो जेब्ला कल खालामखाङो अब्ला बिसोरो नेक्स्ट स्टेशनाव लाखिगोन अब्ला नोंनि सेराव बिसोरो सफैगोन अब्ला बेयाव नोंथांखौ सोंनानै मोजाङै सिकित्सा खालामगोन नोंथांखौ नायबिजिरगोन बेनि थाखायनो रावबो बावनाङा बेयाव थुबानो जाबाय इमारजेन्सि ट्रेन सायाव माबाफोर जायोबा बे नाम्बाराव थुबानो जाबाय 139 नोंसोरो जेबो साननाङा जेबो गिनाङा सोरबा बायदिया लाजिनानै कल खालामनो बायो सोरबा बायदिया गिनानै कल खालामबायो बेयाव जेबो गिनांगौ खोथा गैया बेयाव बिसोरनिफ्राय माखासे खोथाफोरखौ मिन्थिना लानो हागोन बेनिखायनो नोंसोरो ट्रेन साफ्राव माबाफोर इमारजेन्सि जायोब्ला बे 139 आव नोंसोर कल खालामबानो जाबाय सिगांनिया 138 मोन 138 आव दा नांला दा 139 आवसो नांग्रा जाबाय टिकेटावबो लिरनाय थाखाय टिकेटाव नायबानो जाबाय अब्ला थांनोसै आं टिकेटाव नोंथांमोननो टिकेटाव मायाव थायो आं बेखौबो खोन्थागोन बिनिफ्राय आं बेक खालामबाय नायबानो जाबाय माय बुकिंस बेयाव आं टिकेट दानना दोन्दोंमोन बेयाव टिकेट दानना दोन्दोंमोन आङो
बिनिफ्राय बिसिना थांनाय थारिखआ सफैथ'वाखै बेयावबो थायो नायबानो जाबाय नोंसोरो फारसेनिफ्राय गोबां नायनो रोंगौ गोबांनो नायनो रोङा बेयाव नायबानो जाबाय बे गाहायाव दंखायो नै 139 बेयाव नोंसोर कल खालामबानो जाबाय नाथाय गोबां मानसिया साननो हागौ ट्रेन टिकेटआ बिदि जाया होननानै ट्रेन टिकेटआ बेबो सोलियो बेनिफ्राय आङो गुबुन मोनसे ट्रेन टिकेटआव आं नोंथांमोननो खोन्थानि अब्ला आङो बेक खालामबाय बेनिफ्राय आङो नोंथांमोननो खोन्थागोन डकुमेन्टआव फैबाय आङो नायबानो जाबाय मिथिना लानाया बयनिबो गोनां बेयाव नायबानो जाबाय बेयाव आङो मानसिफोरनि ट्रेन टिकेट दानदोंमोन बिनिफ्राय बिसोरना थांनाया जाथ'वाखै थांगोनसो बिनिफ्राय बेयाव नायबानो जाबाय बेयाव नै 139 ट्रेन टिकेटआवबो थायो गोबाङानो नायनो रोंगौ गोबाङानो नायनो रोङा बेखौ हेल्पनि थाखाय होखायो मददनि थाखाय सोरबाफोर ट्रेन सायाव माबाफोर जायोब्ला इमारजेन्सि बे 139 आव कल खालामनांगोन होननानै बिनिफ्राय गोबां मानसियानो नायनो रोङा गोबां मानसियानो नायनो रोङो आरो खायफाया मिथिनानैबो हरा बिनिखायनो नोंसोरो मिथिदोंब्ला माबा मोनसे ट्रेन सायाव जायोब्ला नोंसोरो 139 आव हरबानो जाबाय अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै आं नोंथांमोननो भिडिअखौ बेखौनो शेयार खालामनो होननानै फैदोंमोन आं थाब थाब भिडिअ लाबोनो हायैनि जाहोनानो जादों ओरैबायदि लोगोफोर आङो मबाइलखौ रेजिस्टार मारिबाय बिनिफ्राय आङो अनलाइनजों जेसेबां खामानि मावो पासपर्ट इउजार आइडि बानायजोबदोंमोन बेफोरखौ आं दा खुलिफिनगासिनो दं बिनिफ्राय जाजोबसिगोन जेब्ला जाजोबो अब्ला आङो अनलाइननि गासैबो अनलाइनजों मा मा खामानि मावनो हायो आं बेफोरखौ लासैनो लाबोबाय थासिगोन अब्ला नोंथांमोना नुबाय थानो मोनगोन नोंथांमोना गोदानब्ला चेनेलखौल' साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय सापर्ट होबानो जाबाय बेफोरबायदिनो आसा खालामो बयबो थाबनो मदद होलायनानै 1K खालामनानै होगोन बयबो सापर्ट होबाय थागोन आरो आंबो नोंथांमोननो बेफोरबायदिनो मोजां मोजां इनफरमेसन भिडिअ गोदान आपडेटआव गोदान आपडेट लाबोबाय थागोन नोंथांमोना मोनबाय थानो हागोन अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै सोरबाफोर माबाफोर सोंहरनो गोसोब्ला बुजियाखैबा नोंथांमोना सोंहरनो हागोन कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै थेंक इउ लोगोफोर दिनैनि भिडिअखौ फुल नायजोबनायनि थाखाय